खुलुमबाय लोगोफोर आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन मोनसे जायगायाव माने ओरै रमियाव थांब्रबदोंमोन फुंनि 3:30 थांब्रबदोंमोन सासे मानसिखौ लोगो लानो होननानै फिसा खामानि दङ नालाय हिसाबै थांदोंमोन लोगो लाना फैबाय थानायावनो ओरैबायदि मानसिया साख्रिबो मावो ओरैहाय बिलासिपारायाव ना मा आरोखि जायखौ जब मावो आरोखि बियो फैयै फैयै नैबे बिखि दैखौ नुबाय बारनानै बिखि दैया बरपेटा डिस्ट्रिक्ट गोग्लैबाय ओमफ्राय बे बिखि दै दालां बारनानै एसे सिगाङाव एसेहां टार्निं हांथ' नङा आरो मा जाबाय मानसिया खुब सम्भब मेगन मेसेबदोंमोनदां उन्दुसनदोंमोनदां आरोखि फुंनि सम नालाय हाजाराव गारि सालायनायाव उन्दुनो ओंखारो बे समावनो मा जाहैबाय ओरैबायदि स्पिडआव फैनाय कारेन्ट खुन्थिया जुलदुम सौग्रावनानै माने कारेन्ट खुन्थिया बायहोलायबाय दिनै बेफोरबायदि आरोखि गारि नाम्बारखौ आं होनो ना होआ सानलायलाङो होब्लाबो एसे उसुबिदा नालाय एक्सिडेन्ट जानाय गारि मा रावबो जेबो जाद्लायाखै इसोर दङ नालाय जाय हक खाफाल होननांसिगोन बेखौ माने जेबो जायाखै जाय गारि सालायनाय ड्राइभार माने बिगोमाना जेबो जायाखै आरोखि खुनु ना दोलानाय ना थै गनाय बेफोरबायदि आरोखि एकदम कारेन्टआ सेस खुन्थियाया बेफोरबायदि एसे नायनानै लादो एक्सिडेन्टआ माबायदि जानाय बेफोरबायदि आरोखि दा थांगासिनो आंबो नै माबा मोनबाय बिजनि मोनखाबाय मोननायालाय टल गेट बेफोरबायदि थ' एसे नायना लानि ओमफ्राय बे गारि बिगोमा एक्सिडेन्ट जानाय ना बियो एसे माखासे बाथ्रा बुंदों मा मावदों मा मावादों ओमफ्राय थ' बेफोरबायदि आरोखि এই সাইডও বেশি কাটা গৈছে ক'ৰ পৰা আহিছিলে আপুনি পাঠশালাৰ পৰা আহিছিলে একজনই আছিল মানুহ খোজপাইনে মামুলি গাড়ী দিয়ে মই চাকৰি কৰোঁ বিলাসীপাৰাত আচ্ছা PWD একাউণ্ট অফিচাৰ স্পীডত আছিল চাগে গাড়ীটো স্পীডত নাই মই গাড়ীখন টাইম ল'ব ধৰিলোঁ এইখন গাড়ী ধুনীয়াকৈ অভাৰটেক কৰি আহিছোঁ লগতে কোনোবা আছিলে নাই অকলে ঠিক আছে